गिबियावनो बर'नि जि माहारि आंगो फोरबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं गेदेरफोरनो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय आरो उन्दैफोरनो आंनि मोजां मोननायखौ आं हरबाय आरो आसा थियो देग्लायनि गोदान बोसोरा बयनिबो गोसोआव जि मोनसे थांखि दङ, सिमां दङ, बेयो जाफुंसारगोन आरो सुबुं समाजाव मोनसे गोजोन खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन, बेखौ आं मिजिंथिबाय। मोनद' दख'रा आफाद नोलोबारि, माजबात, अरां, रौता, बेनिफ्राय बरसला आरो बर' बाजार, बे मोनद' आफादा, दख'रा आफादा जथायै रंजालि बैसागुफोरखौ बिथांमोना गाजा गोमजायै फालिबोदों आरो देग्लाय फैयै फैयै 17 बोसोर जाबाय। बिथांमोना दिनै गेवलां बैसागो बादायलायनाय लादोंमोन आरो बेवहाय आंखौ हांख्रायदोंमोन, फैनानै जोबोद मोजां मोनदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो जे रंजालि बैसागोआ मोनसे रंजाथाइ फोरबोल' नङा, बेयो मोनसे गोदान बोसोरल' नङा। बे रंजालि बैसागुनि गेजेरजोंनो बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि जौगा सोदोमस्रि आरो बर' हारिनि जौगा हारिमुवा आरो बर' हारिनि जौगानायाबो बेवहाय थोंजों सोमोन्दो दङ। ओंखायनो जों रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जेराव जेराव थाया मानो, बर'फोरा जेरावखि जायगायाव थाया मानो, जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायदों। आरो जोंनि खावलायनाय लेखायैनो जों देग्लाय नुदों रंजालि बैसागु फोरबोखौ खना खनला बर'फोरा गोबां मोजाङै फालिदों। आरो बे आं सानो बे फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि जौगा हारिमु, जोंनि जे जौगा सोदोमस्रि, बेयो गेवसारगोन। आरो बर'फोरा जे मोनसे गोदोनिफ्रायनो बेवहाय आसामाव रायजो जानाय गिबिसिन हारि महरै जों सिनायजागोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो रोखोमसे खालामनो थाखाय रंजालि बैसागुखौ बोरै फालिनाय जायो, बैसागु मेथाइखौ बोरै रोजाबनाय जायो, बैसागुखौ बोरै मोसानाय जायो, बैसागु मोसानायाव मा मा जोंनि दोरोङारि दामजुफोरखौ जों बाहायनाय जायो आरो बैसागु मोसानायाव हौवासाफोरा मा गानो, हिनजावसाफोरा मा गानो, बेफोरखौ गासैखौबो जोङो संरैखा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मावबादानि गेजेरजों जों बेखौ होनाय जादों। जोंनि दख'रा आफाद, जोंनि जिल्ला आफाद, जोंनि दालाइसा आफादफ्रा मावबादा खालामनानै रंजालि बैसागुनि जि गुबै ओंथि बेखौ जेनेरेसननो फोरोंनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों आखायाव लादों। आरो आं सानो बेबायदि जोङो मोजाङै जोंनि रंजालि बैसागु फालिलाङोब्ला गुबुन हारिफ्राबो जोंनि हारिमुखौ सोलोंगोन, जोंनि फोरबोखौ सोलोंगोन। आरो बिदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो जेन नायगिरनाय जि बिथांनि सिमां, बेयो मोगथां महराव जाफुंगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादजों गोथौयै फोथायो। सम आरो थासारिजों गोबां जिनिसफोरा सोलायलाङो, नाथाय बैसागुआ जे गोदोनि बैसागु दानि बैसागुजों फाराग दं बेखौ नङा। जे बैसागुखौ बर'फ्रा मोनासय समनिफ्रायनो, मिन्थिसय समनिफ्रायनो फालिबोदों। नंगौ, सम थांनाय लोगो लोगो खायफा जिनिसफ्रा जोंनिफ्राय गोमालांनो हमदों, जों बेखौ जों फोथायनांगोन। आरो बै गोमालांनाय जोंनि जायफोर हारिमु, जोंनि जायफोर सोदोमस्रि, बेखौ संरैखा खालामनो थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बैसागुनि गेजेरजोंनो, गोदान बोसोरनि गेजेरजोंनो जों फिन जोंनि गोमालांनाय जोंनि जिफोर हारिमु बेखौ जों बोखांफिननो नागिरदों। आं दिनै नोंथांमोननि चेनेल गेजेरजों खावलायनो नागिरो जे जों सानो बर'फ्रा आबाद मावनाय गुबै हारि महरै जों सानो गोदो जोङो नांगोलजों हालेवोमोन, नाथाय आथिखालाव समाज बारबोनाय लोगो लोगो, समाज सोलायनाय लोगो लोगो दाना ट्रेक्टरजों हालेवो। नाथाय नांगोलजोंसो जों हालेवोमोन। बै नांगोलखौ बोरै दाननाय जायो, नांगोलाव फालोखौ जों बोरै लागायनाय जायो, माइ बेदाखौ जों बोरै बानायनाय जायो, बैफोर गोमालांनाय जिनिसफोरखौ आं सानो बे रंजालि बैसागुफोरनि गेजेरजोंनो कम्पिटिसन होनायनि गेजेरजों जों जुदि बेखौ फिन संरैखा खालामनो हायोब्ला बे मोजां जागोन। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सानो। जों नुदों जोंनि दानाय लुनायफ्राबो लासै लासै जोंनिफ्राय गोमालांबाय। साल गान्दैफोरखौ नुबांला, दख'नाफोरखौ दानाय रेडिमेड गानो। आं सानो जोंनि जे दानाय लुनाया बर' हारिनि मोनसे सिनायथि, बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनांगोन, संरैखा खालामनांगोन। ओंखायनो आंनिब्ला रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो जोङो सोरखियाव खुन्दुंखौ बोरै थुनो, मुस्रायाव खुन्दुंखौ बोरै थुनो, सोरखिखौ जों बोरै बाहायो, दाङा नाथा माखौ बुङो, जोङो जिखौ बोरै दायो, जोङो आगरखौ बोरै एरो, बेफोरनि मोनसे कम्पिटिसन जानांगौ। बेफोर गासैखौबो जोङो जोंनि जायफोर आखाइनि हाबाफोर दङ, सेनखौ बोरै जों हेबनाय जायो, सान्द्रिखौ जों बोरै हेबनाय जायो, गासैखौ जोङो रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो जों लाबोनो हायोब्ला। बर' हारिनि जि दानाय लुनाय, जोंनि जि कालसार, बेयो मोनसे लेभेलाव संरैखा खालामनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायो। ओंखायनो आं बयखौबो, बर' हारिनि साफ्रोमखौबो रंजालि बैसागुफोरखौ जोङो गाजा गोमजायै फालिनायनि गेजेरजों जोंनि जे गोमालांनो नागिरनाय जोंनि जायफोर हाबा हारिमु, जोंनि आसार खान्थि, बेखौ आङो संरैखा खालामनो थाखाय खावलायहरबाय। लोगोसे लाइमोनफोरखौ जोंनि हारि, मेनलि जोंनि लाइमोनफोरानो जोंनि हारिमुखौ, जोंनि फोरबोफोरखौ संरैखा खालामनायाव जोङो बाहागो लानांगोन। मानोना लाइमोनफोरा मावनो हायै जेबो खामानि गैया। ओंखायनो लाइमोनफोरखौ बे बेलायाव गिबियै रंजालि बैसागु फोरबोआनो जा, गुबुन गुबुन फोरबोआनो जा, जोंनि हाबा हारिमुआनो जा, जोंनि जायफोर हारिमुनि दामनाय देनाय आगजुफोर दङ, बेफोरखौ संरैखा खालामनायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनो खावलायहरबाय।